होदों सिखा खंबाय फाननानै एस24 आल्ट्रा लाबाय। नेसनेल पार्क सेर सेर नै थालिरा माबायदि जादों, बर'फोरनिनो जाहैदों। थ' रायजोफोर, हिनजावाबो स्टेट बारनायनिसो मोनबाय नालाय, दा बर्डाराव थांगासिनो दं। जोंना बिटिसिनि बर्डारनिफ्राय संकस दै। नैबे आंनो दिनै लाइफआवनो फार्स्ट टाइम जार्नि जागोन नैबेजों लामाजों थांनाया। ओरै साखाथि सेर सेर नायोब्ला नुगोन, बे माबा गोलैबाय नामा, रायमना नेसनेल पार्क। ओमफ्राय मैदेरनि उदफात बेखिनिजों। सानखौबो खेबहरग्रा। सानखौबो? बिहावसो देरहासार दंफायो आंजों। सिगां आदामोन, दा बिहावसो जाबाय। सानखौ खेबनो होदों। बिहावसो जालाबायखो। मा सानामोनलाय नोङो? हाबा जानो लेंहर सान्दियाव फाथायानो गैया। हाबा जानो लिंहर सानदियाव फाथायानो गैया। ओमफ्राय? बे हाबायाव। सोर बिजामादै मोनखो? फन हरबाय, ओमफ्राय आं सोंहरबाय आरो। सोरखौ मोनखो? बे बिजामादैफ्रालाय बहानि जाखो? दालाय उमुग इउटुबार नङा नै। सुवार। लोंसै, दोनथ'दो। बिसोर लानानै बेरायफैगासिनो आंनि बियादैखौ सानबाय आं। सेस। फाग्ला फाग्ला जायो। दिनै माने नैबे प्रग्रामा ओरैबायदि हथातसो जादों। मा जायगा मोनफैखोथाय, आदा अनिलमोननि दैदेननायाव। आरो दिनैहाय बार्थडे दंमोन, बे भिडिअखौ होगोन आं। ओरैबायदि इन्टारेस्टिं भिडिअ, माने बार्थडे एनि हाबाफोरावबो बेम पार्टिजों लोगोसे मोसानाय फ्रि। बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन जायफोरनो नांगौ। आं बे भिडिअखौ लाबोगासिनो दङ। नेक्स्ट जिखुनु बे नङाबा बै चेनेलाव होगोन आङो। बेम पार्टि लांबाय माने मोसानायबो फ्रि मोनो। मा बुस्थु बेलाय? मेन गेट। माबाया बाथौ खेरायाव, बाथौ खेराइ रिजर्टआ। अ, बाथौ खेराइ रिजर्ट बेयो। अ, बै जाहैदों बाथौ खेराइ रिजर्ट संकस। आदसा, ओइ बाथौ खेराइ रिजर्ट संकस। मिलाय नामाजों थांजायोना। आदसा, जारिमिनारि। ओमफ्राय नैबे दखानाव साहा लोंसै। अ, नैबेनो मोनबायना दैया? नैनो जाबाय, नांबाय। बारनो हायो नामा ना गोथौथार? हायो। जारां सान, बिदि सानखौ नुयोब्ला बै मेथाइखौसो गोसोखाङो, बिग्राय सारनि नेथ' जारां सान दान्दिसे। न' एन्ट्रि पिकनिक। हाजोआ उदालगुरिनाबो नै बिदिलै बिब' बिनानाव टाइप, खिन्थु नैबे एसे साइजआ सिमिलारानो जाबाय एसे, माने बुहुत सिमिलार। जों दा दैसिम थांनि। गोजानो ओरैबायदि हाबनाय मोनफैबाय नै, सान हाबनाय भिउआ गोजा, नोगोद मोजां टाइमिंआव मोनफैबाय। थांनि, सानखौ खेबदो। मा मबाइल लादोंमोनलै नोङो? मा मबाइल लादों नुबाय? 24 आल्ट्रायावसो थांबाय बेबो, उफाय गैला। उफाय गैला। किडनि फाननानैसो लाखोना माखोब्रा मानसियालाय? किडनिखौ फानहांहां जानांदों, खिन्थु आइफनाव हाबासै आं, आल्ट्रायाव हाबबाय खनसेनो। आबादारिफोरनि खोथायानो बेलेग, माने मा होनबावनो, बेगर जोलै फाननाय, गय फाननाय। गय बागानाव देग्लाय बेसेसो फैगोन? गैयालै, एसेल' खमथार। खमथार, बारा खिथाला बेबो। दाना 80 बिगा गय बागाननि मालिकसो बेबो। ओमफ्रायहाय नै जों फैबाय दायो, मैदेर फैग्रा जायगा बे। नै बैखौहाय मन्दिरनि कमिउनिटि हल दां आंना। नुहुरगोन ना नुहुरलाथाय? लिरनाया नुवासै माथो। आं माबायाव लादोंना, प्रमद बर' सारनि, नै प्रमद बर' सारनि अननायाव श्री प्रमद बर', प्रमद बर' सार हरनाय बेयो। नांगौ जोंनो, डेभेलप जानांगौ जायखि लिडार फैया जोंलाय मा बे। आरो गोबाङा बुङोना, सोरनिबा मावनायखौल' देखायो, बयनिखौबो देखायो जों नुबा। ओमफ्राय अन्थाइ खुवारि दंना गैया बेयावलाय दैयाव? दं, गैया। गैया ने? बन्द'। बालाया खिन्थु मोजां बावबो। सलिद हाबथारबाय सानाव नै। माबायदि मोनदों जायगाखौ रायजोफोर कमेन्ट खालाम। पिकनिक जायो आदा बावहाय जानुवारियाव अपेन खालामफिनगोन। अपेनिं जासिगोन नै। अपेनिं जासिगोन। औ। एन्ट्रि फिस माबा माबि लालायो नामा? औ, एबार जाबाय। आदसा। बानायसिगोन। पिकनिक स्पट। सौद्रै। मा नाम? सुद्रि घाट। सौद्रि, सौद्रि घाट माबायाव जाहैबाय बे गसाइगावआव गोलैबाय। थालिर बागाना हनै नोगोद जाखादों थालिरा। मैदेर फैयोबाबो माने बिसोरो माबा खालामदों, थार होदों प्रटेकसननि थाखाय। आरो ओरै बारलांबाथाय नैबे जोंना बिटिसि बारलांबा नै बेंगल मोनहैबाय बर्डार। कुमार बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलोनिफ्राय दा बिनि गेजेरावहाय जेननाय देरहानायाथ' थाखायो। ब्लग बानायदों। थाया नङा। S24 आल्ट्राजों। गेजेरावहाय निर्मल कुमार ब्रह्मखौ आङो देरहानायनि माने कंग्रेचुलेसन जासिदों बिथां निर्मल कुमार ब्रह्म सारखौहाय, जाय रिसेन्टलि बाइ इलेकसन बोसोरसेनि थाखाय एमएलए, बिथाङा दिनै जै जानो हादों नालाय नैबे दिनैनि दिनाव ब्लग बानायनाय दिनाव बेनि थाखाय। जायगाखौ माबायदि मोनखो रायजोफोर कमेन्ट खालामनो हागोन। नैबे बेंगल नांहैबाय हाजोआ ओरै, नैबे जोंना आसाम, माने बर्डार जाहैबाय भुटाननि, ओमफ्राय खावसे जोंनि गोलैयो एसे। दाबो ब्लग बानायबोगासिनो हनै। हाबाब सैमाया नै दुबाइनि रेगिस्तानाव बायदि नुलाय। नैबे जाहैबाय संकस दै, आसाम बेंगल कानेक्ट खालामग्रा दै। ओमफ्रायहाय बाव जों दंफैयो। दाख्लै बावहाय थांनाय दैज्लाङाव मानसि थैखांबाय जाहैदों, जौ फेनानै सोरखौबा बासायनो नाजानाया गावसो दो। बिराद गुसु दैया दाहार। ओमफ्राय बै ससे ओइजों ट्रेक्टर थांबाय। औ, मैदेर बारग्राया बैजों नै आदाया खिथादों, मैदेर बारग्राया बैजोंनो बै साहा नैबे हाग्रा जग्रब नुनाया बेजों ओरै बारस'योनो मैदेरा, बेंगल थांलाय आसाम फैलाय बेबायदि। गुदु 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 होद साला मेमब्रांसो माथो नोंलाय मेगना हा स्टाइल नुदों नोंखौ हेनसामनो। दा सालोंबा माबा जाहोगोन आं नोंनो। थ' रायजोफोर पिकनिक स्पटआ नै मोनसे मोनबावखालायबाय। जानुवारियाव लोगो मोनगोन। जोंथ' बिराद जायगा गिदिंगोन डिसेम्बरावबो। बेनो दै आरोना। ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै आं फ्रायनो। आं जायगाखौबो खिन्थाखाबाय। ओइ नै सोरबा सोरबा बेरायनो फैबावदों। होदों सिखा खंखाइ फाननानै S24 ultra लाबाय। ओइ पाग्ला, माबा सिखा खंखाइ फाननानै S24 आल्ट्रासोबावसो जाहैदों बाथ्राया बिदि जायो। 25आवसो कनभार्ट जाबावनोसै खालमासि, आइफनखौनो नांला गावनो। माथो जोंख्लाबलायो नोंनालाय आइफनालाय? मा खामानि गैयालै आइफना।